Ini cini 16 tarik Khumlung coordination committee by ringjak cini kaisa bikhop misil nor jotno saimano je cini tipra hawa kaisa tabo belai wanama singsa tai kaisa burden jono dijaka belai unfortunate जों 1967 नि जिमिन 67 नि जिमिन कक ब्रनो रुमान हरबाइके मा फ्रंनाय मा सरिनाय नि आन्दोलन खाय फायलायमानि अ तिप्रासन अ दिमान अ तिनि जे स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट कायसा नोटिफिकेशन जाखा जे सीबीएसई बोर्ड कक ब्रनो बांग्ला हरबाइके क्वेश्चन खायजाकनाय बांग्ला हरबाइ परिजाकनाय अमाके जे नोटिफिकेशन दिमानि अबनो जों निंदा खायै दिनि बेलाचिन अर मुभमेंट कतर चलना नाय दङ अंगिबो दङ तेरो फाइसक पाइखा चिनि चिनि ऑनरेबल चिनि लोकल एमडीसी बरंगनां गणेश देबबर्मा ताय फाइ मानजाक फाइखा चिनि वाईटीएफ नि प्रेसिडेंट बरंगनां रोनेल देबबर्मा एमडीसी बनो बेलाय पाइफाय हामबाय ताय चिनो फाइसक पाइखा एक्स ईएम चिनि बरंगनां चंद्र जेरुपिनि ताय वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट ताय टीडब्ल्यूपी नेत्री रक गतन फाइसक पाइखा एक्चुअली जों बेलाय खाखामो दिनि हायदिनो जों एक्चुअली चिनि जे बरलकनि डिमान्ड अबखे जों तिनि रोजागिया अथ जों इम्पोज खायै जे कक ब्रनो बांग्ला हरबाय सिनांबाय जों इम्पोज खायै दङ अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों अ कब्रय मासान हमले जों साइंटिफिकली जों जे कक ब्रनो काहामखौ सिना थांखा हंकै अ रुमान हरबायके बेलाय प्रॉपर जे प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों अमो जति जों मानो आनबाय जों दिन डिमान्ड मा खाय जों एमने एमन कुनिया जों बांग्ला नासिल वाबतिया किंतु बांग्ला हरबाय सिना थांखा हंकै चिनि कक ब्रनो pronunciation clear इन्या written जेता जों जेता स्पेलिंग बहने काहामखै चाया आमनि बागैनो जों अ कक ब्रनो रुमान हरबाय जों दाबि खायो इभेन अम हाय जदि इन्या गंके त्रिपुरा जब कतर आंदोलन अंगनाय कतर चिनि दाइबो कतर नाखा जों त्रिपुरा जे स्टप द खायदिनाय तामनि बागै हिमालय चिनि काइसेन नायमुं जे रुमान हरबाय कक ब्रनो यूनिवर्सिटी लेवल राजनो मा सिरिनाय मा फोरोंनाय अबनो चिनि डिमान्ड आटा कासे जों तिनि डिमान्ड खायमानि कारण अबनो जे चिनि अर नेर अबाउट 2 years नि अबाब उनि थांका ताव 2019 नि परे जों जे बिनि मिया पाइखा 2019 फियाबा 3 जरा
2023-2021 চিনি যে ভিলেজ কমিটিনি চিনি যে মিয়াদ পাই থামন ইয়া গলব তিনিবো কিন্তু তিনিবো 300 জরা অ ভিলেজ কমিটি খাইজাগিনি বাগৈ চিনি ভিলেজ রগ गोबां 15 फाइनेंस कमिशन जे रां अबाबो तिनि प्रॉपर्ली भाबे तिनि ठीक भाबे स्पेन खाइजागिया जों लास्ट टाइम भिडियो बा आसखा ए डीएम बा आसखा जों या गुलो नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन रां राव ताबसो जरा प्रॉपर्ली कुनि इम्प्लीमेंट खाइजागिया अमनि बगिनि जों दाबि खायो जे इमिडिएटली अ विलेज कमिटी इलेक्शन दागि दागि खायै चिनि अ तिप्रासारनि अ जे एडिसान्दनि जे विलेज कमिटी डेभलपमेंट अ तिप्रासन डेभलपमेंट उनानि बगै जों तिनिनि अ जे मुभमेंट जों खायो ताकाइसानि कयमुं जों रोमान हरब अबसुदु तिनि तिप्रामथानि दाबिया बाय तिने कुमलुं कोऑर्डिनेशन बाय रिंजाक जे कायसा सिनि तिप्रादो फानिङै जे डॉक्टर मानिक साहा जे बिनि प्रेस रिलीज जेता सानमानि जे कक बरक बासना बांला स्क्रिप्ट बाय सिनानि माने अबनो जों तिप्रामो थानङै हायके जों तिप्रासाङै जों टोटल आपनो कन्डेम खायो अबनो जों गसिना हाया अबन बगै कक बरक बासना सिना हंकाय रोमान स्क्रिप्ट बाय सिनांथों अबनो बांला भाषा सिखांखाय जों कुनु मते मानि मैया ताई सुदो अबसिमिया जे चिनि ताबुकसाक जरा 527 दा एडीसी विलेज तमने एडीसी विलेज ताक वचिने विलेज इलेक्शन या अबनि बागै जों टोटली जों तिप्रा मथन आपनो जों कन्डेम खायो तामनि बागै हंगाय जे ताबुको 527 एडीसी विलेज जेता तंग तमने आरो जुदि इलेक्शन खांखाय सिनि जरा जों जार पंचायत तंनाय हाय जों जरा ग्रामाव तंनाय सिनि बागै जों जतने सेबनाय सामुं तांथेनि सुबिदांनाय विलेज कमिटी इलेक्शन या हाय चिनि मेंबर हाय चेयरमैन चंगजेन बागै प्रत्येकटा एरिया व सिनि वीडियो हाय पंचायत सेक्रेटारी बर कक खनाय दङ सामुं खायथिने विभिन्न चिनि बेकायदाङै दङ अबन बागै जों नायो जों सलाय जों नायो हाय जों विलेज कमिटी सामुं खायनाय बागै सुस्त नायो अबन बागै दाति दाति खलायै सिनि विलेज कमिटी इलेक्शन खायनानै ताय आबसिमिया जरा चिनि जे ग्रेटर ट्रिपल लैंड नि बागै जों जथेष्ट सामुं खाय दङ अबन बागै जों ग्रेटर ट्रिपल लैंड जे आन्दोलन बागै जों वानसुकजाक नाहारजाक जों अबन बागै बैसखां मास जों कतर आन्दोलन खालामनानै थां दङ बैसखां मासनि 10 हते 12 तारिख बिसिं खायसे चिनि कतर आन्दोलननाय हायखौ जों अनिर्दिष्ट कालनि बागै खायसे जों रोड ब्लक एबा हांगार स्ट्राइक माना अबन बागै चिनि सेंट्रल कमिटिर जतनो सालाय दङ चिनि महाराज बिनि नेतृत्व जों जत प्रोग्राम खायना हायखौ चिनि सामुं आन्दोलन खाय दङ अबन बागै जत तिप्रासा जे एरियाव तंनाय नंनि थिने तक जरा जों कुरो किरिजंना करे तिप्रा मथा आगे भी हिरो ताबुक हिरो जों ताबुक आगे जे चिनि 18टा एमडीसी तंमने ताबुक आबसिमिया 13 जना एमएलए मामन पर्व जों बुखा बायजनाय करे जों ताइबो स्ट्रंग के सामुं खायनाय सिनि थिने इम्पॉसिबल कुन करे जत के सामुं जों बाक्सा खानचके खलायखांखाय सिनि सामुं सक्सेस जोंनाय जतनो आबगै फायदेनाय जतनो हामबायरै आनि किसा कक समाने इनि नव मीडिया नि जतनो हामबायरै आनि कक समाने सकना हामबाय खुलुमबाय।